मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे कमेडि भिडिअ लाबोनो सानदों। ओरैबायदि मिनिथावखा आरोना, एन्टारटेनमेन्टखा। ओमफ्राय नोंथांमोनाथ' निस्सय जौमोन सिं ब्रादारखौ सिनायखायो। दा बिनिनो कमेडि डायलग आरो बेबायदिनो जोंथ' गोबांथार माखासे थिर खेला लायो नङा होमबा? बेबायदिनो मेघालयनो, शिलंनो, ओमफ्राय थिग बेबायदिनो जिब जुनारफ्राबो माबायदि नाम्बार लायो बिनिनो ओरैबायदि एन्टारटेनमेन्ट भिडिअ आरो नायनानै मिनिलांनो हागोन, नायलांनो हागोन। बारबोयो होननाया मा बिफायदा बियो मोननै नम्बर बिदों बियो सिमाङाव इन्दु हिन्जावा बुंहरदों आरो ओइ नम्बर दानग्रा एक नौ एक नौ हरलायनो जाबाय आरो एकदे नौदों बिबाय। दानिया बेखौ नुनानै आरो माबाया फैलायबाय, दाउखायाबो फैलायबाय आरो दाउखाया मा होनना बिफायखौ ओइ नम्बर लिरग्रा जमन नै माबाया इम्बुनोबा नोङो मोननै नम्बर हरबाय, आंनो मोनसेल' नम्बर हारलाय जाबाय आरो बे बिसा नम्बर बेखौ मिथिबाय दाउखाया आंनियाव बिबाय आरो 8 नाम्बार बिबाय। आरो बेखौ नुनानै आरो हांसो माबायाबो मा होनगोन जोआबो ओरैबायदि हिफाखौ थिनहरगासिनो दं, होननानै थिनहरगासिनो दं आरो बेयाव मा जाखो आरो दाउ हांसो जोलाय उपाय गैया, हिन्जावनि खुरां मानिनानै नम्बर मोनसे लाफैनोसै आंनियाव लाफैबाय आरो बिसोर नम्बर लाखोनो 7 नाम्बार लाफैबाय आरो बियो। दा ओमफ्राय आरो माबाया माया माया लाफैदों दे दाबुदा, बे दाबुदा नम्बर लाफैलायबाय आंनियाव जाबाय आरो दा आंनियाव बे मोननै बिसोर लाफैबाय। दानिया मा फैखो बै इन्दुनि नाम्बारासो फैबाय आरो ओमफ्राय माबायाथ' दाउजोआ दाउलाखौ थिनहरदोंमोन, खिन्थु नम्बर दानग्राया दाउज्लाया दाउजोखौ थिनहरनायमोन आरो गैया, आंखौ लोगो मोनफायासै। बेनिखायनो मा बुंखो बे दाउजोआ नम्बर लिरग्राया नम्बर लिरग्राया होनना बुंनायमोन आरो गैया, आंखौ लोगो मोनासै दाउजोआ, बे बिसोर मोनासै आरो खिन्थु इम्बुला मोननाय बादि मोनखोनो बे ओरैबायदि रंजालांबाय आरो एक नौ एक एक नौ एक एक नौ एक नौ एक एक नौ एक नौ एक नौ एक एक नौ एक नौ एक एक नौ एक नौ एक नौ नोंथांमोना इउटुबाव नुखाबाय दा ने, आं बेखौ मा सोलोंदों नोंथांमोनाथ' मिथिया। आङो दाबसे जायगायाव सोलोंनाय जिखौ दाबो इसोरा सोरजियाखै बे जायगायाव सोलोंहैनाय आङो आरो आंनि फोरोंगिरिया नै बेनो आरो गिटारखौ बोरै मिलायो, गिटारा मोजां मिलायाखै, आं मिलायनो इच्ছা खालामबाय आरो